खुलुमबाय आंनि मुङा सुमिन मुसाहारि। गिबियावनो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो आंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बे खन्थाइ बार हानजा ग्रुपआव खन्थाइ आवरायलायनाय बादायलायनायाव मेहेरगोनां खालामनो थाखाय आंबो बाहागो लानाय जाबाय। बे खन्थाइखौ आं गावनो सुजुदों। खन्थाइनि मुङा जाबाय देग्लायनि रंजालि बैसागु। देग्लाय मानोथो गामि गामि खाम सिफुं सेरजानि देंखोखौ गोमखाङाखै, रिंखाङाखै माथो सिरि सिरि? रंजालि बैसागुनि रंजानाया मा जाखो? मिथिंगा रानि लंथं मिथिंगायालाय माथो गानफब जोमफब सोमखोर देलायस्रि? बिफां दालायाव बाना दाउ खौवौआलाय माथो गोदै गारांजों खौवौ खौवौ गाबदों? सुबुंफोरासो गाव हिंसा हिंसिजों लोगोसे रां रुफा खरसा जानो गिजाना जाम्बा जाबां जाबां सानना थौले मेलेमजों फासयमारबाय नामा? थारैनो खरसाखौ गिना आय' बर' हारिमु बेसे गोमोथाव गोमो गोजा बाथ'गां दख'ना थावसि गानना थाखो नों गोमाना बबाव? सम सम नुयो नुजायो थाखो रानना माबा फेसबुक वाट्सएप ससियेल मिडियायाव बोरै जानो गोनां जाखो हारिमुवा बेबादि? देग्लायनि रंजालि बैसागुनि नुथाय थारैनो बेबायदियाव बोरै जायगा मोनखो माबा मैया बादि? औ दासो गोसोखांबाय आं, बुहुमाव माबा महामारिनि थाखाय काउन्टडाउन सुरु जादों, जायखौ कभिड-19 नि थाखाय भारत सरकारा लकडाउन होदों। एसेनोसै, गोजोन्थों।